खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ आं मिथिहोनानै गोजोनदों दि गाबोननि सानाव जोंनि सावथुन गराय फाख्रिनि दोंसे बैसागो मेथाइ जोङो रिलिज होगोन सं भिडिअ नोंथांमोना दिनैनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखादो जाहाथे गाबोन रिलिज होनाय लोगो लोगो मेथाइखौ नुनो मोनो भिडिअखौ नुनो मोनो बैसागो फैसिगौलाय जों सानबाय आं आरो आंनि टीमा सानबाय दि बे मेथाइखौ रिलिज खालामबा नोंथांमोना एन्जय खालामनो हागोन आरो बे मेथाइआव नोंथांमोना मोसानो हागोन थैंक यू गोजोन्थों लोगोफोर नोंथांमोनाथ' मोनथिखाबायानो गोबाव समनिफ्रायनो नोंथांमोन आरो बयबो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै थाखानाय 2022 मायथाइयावनो दिहुनजानाय रजनि बसुमतारी मेम बिथांनि फैनो गोनां गराय फाख्रि मुंनि आबुं बर' सावथुननि मोनसे बैसागु मिउजिक भिडिअखौ बिथाङा गावनिनो अफिसियेल चेनेल रजनि बसुमतारी चेनेलावनो हगारनानै होसिगोन जायफोर नोंथांमोना नायनो थाखाय नेनानै दंमोन नोंथांमोना गाबोनो रजनि बसुमतारी अफिसियेल चेनेलाव थांनानै नायनो हासिगोन।